बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो हांख्रायनाय बायदियै बर'नि गासै माहारियारि आफाद समाजारि आफाद आरो जोंनि ओनसोलाव थानाय आनसलिक आरो राष्ट्रीय राजखान्थि दोलो आरो गासै बिथिंखौ बिथा खालामनानै जों बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन आरो गोबाङानो बेयाव बाहागो लादों आरो जोङो गुबैयै डिलिमिटेसन जि माने प्रक्रिया इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जिखौ फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय 2023निफ्राय बेखौ आरम्भ खालामनो नागिरनाय बेखौ बिथा खालामनानै जों सावरायदों बे डिलिमिटेसन जि प्रसेस बेखौ जोङो बरायदों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बा बिटिआरनि सिङाव जिखिनि जोङो समस्ति बियो क-टार्मिनास जागोन जोंनि जिल्लानि सिङाव फैजोबगोन बियो सिगाङाव बियो पार्शियेलि आरो फुल्लि फैयोमोन किन्तु दायो गथा जाजोबसिगोन दा बे फारसेखौ नायोब्ला जोंहा मोजां किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 सनाव जि मोनसे ड्राफ्ट खसरा ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट आरो बे खसरायाव बेयाव जोङो नुदों जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ आनरिजार्भ आरो डिरिजार्भ खालामनाय जादों आरो बे बाथ्राखौनो लानानै दिनै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ बर'नि गासै माहारि आरो समाजारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद आरो गासै राजखान्थि दोलो बेयाव इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो जोंहा बिजेपि दोलोनिफ्राय बेयाव माखासे दैदेनगिरिफोर फैदों बिपिएफ आरो कंग्रेस हान्जानिफ्रायबो जों लिंदोंमोन बिथांमोना दिनै सफैनो हायाखै खोब सम्भब जोङो उननि समाव बिथांमोनखौ मोननो हागोन बारग' एमएलए जोंनि बारग' एमएलए बिथांमोन फैदों गुबुन गुबुन दोलोआव दङमोन थेवबो बिथांमोना फैदों आरो माखासे बिदि दैदेनगिरिफोरा जोंनि गेजेराव बाहागो लादों दा बाथ्राया जाहैबाय जे क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि दा एक्जिस्टिं एसटि रिजार्भेसन दङ बियो एज इट इज स्टेटास क' बियो बाहाल थानांगौ आरो खुनु कारनाव बेखौ जाहाथे डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालाया आरो बे बाथ्राखौ लानानै जों खुनु कारनाव कमप्रमाइस खालामनाय नङा बेखौनो दिनै गासैबो हाउसआ गासैबो आफादफोरा दोलोफोरा दिनै एकमत बयबो अपिनियनखौ बिल्डआप खालामबाय आरो जों ज'है नैबे डिलिमिटेसन मेटारखौ लानानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जों थांखि लाबाय आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जोङो नैबे गासै रिजार्भेसन मेटारखौ लानानै डिलिमिटेसनखौ लानानै जोंनि सार्थनि थाखाय जनजाति आरो बर'फोरनि सार्थनि थाखाय जाहाथे जोङो भबिष्यतखौ जों दानो हायो राजनितिक आरो संबिधानिक अधिकारखौ जाहाथे जोङो इन्टेक्ट लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया डिलिमिटेसन कमिशन बे गासैबो लेभेलाव जों बाथ्रा सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे बिथिङाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो जों लोगो हमनाय जागोन गासै आफादफोरा आरो उननि समाव कर लेभेलाव सावरायनानै बिनि मोनसे रड मेप जोङो तयार खालामगोन आरो बे रड मेपनि गेजेरजों जोङो डाटा डकुमेन्ट गासै बाथ्राफोरखौ जोङो थिग लाखिनानै जोङो जाहाथे खुनु कारनाव बन्सित जाया जों बे बाथ्राखौ लानानै जोङो हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि लादों गोनां जायोब्ला बे मोनसे सेकेन्ड फेजआव बियो फैगोन जोङो गणतान्त्रिक गण आन्दलन शान्तिपुर्ण अहिंसा आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन आरो हयथ'बा जोङो लिगेलि कर्टआव थांनानै कनस्टिटिउसनेल बेन्चआव जोङो फाइट खालामनोबो जों गोनां जानो हागौ दा बेनि थाखायबो जोङो सेकेन्ड फेजनि मोनसे रड मेपखौ जोङो थिग खालामगोन दा बेखायनो दिनैनि समा जाबाय जों सरकारखौ आपिल खालामदों इलेक्शन कमिशनखौ आपिल खालामदों आसाम सरकार भारत सरकारखौ आपिल खालामदों जे जोंनि मोनखानाय थाखानाय अधिकारखौ एज इट इज लाखिनांगौ आरो बे जिहेतु गोजाम ड्राफ्टमोन गोदान जिहेतु ड्राफ्ट जागोन बे गोदान ड्राफ्टआव जाहाथे खुनु कारनाव बर' आरो ट्राइबेल क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो एसटि रिजार्भेसनखौ जाहाथे खुनु कारनाव जोङो खर्ब जाया बा गोमाया आरो गोदानै दानो नागिरनाय प्रप'ज खालामनानै दोननाय उदालगुरि समस्तिखौबो जनजाति बा एसटि खालामनांगौ होननानै जोङो खावलायो आरो दाबि दैखाङो गोजोन्थों दा बे बिथिङावनो मोनसे आं बाथ्राखौ बुंनो लुबैबावो जे आसामनि गुबुन गुबुन जायगायाव एनक्र'च जानायफोरखौहाय आसाम सोरखारा सिफायदों न' सिफायनानै बा होखारदों दा रिजार्भेसननि बिथिङावबो बेबायदिनो बिटिआर एरियायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय गुबुन हारिफ्रा जायफ्रा नन ट्राइबेल बिथांमोना हाबनानै दङ बिथांमोनखौ होखारनाय जायाखै जायनि जाउनाव जोंनि बर'फ्रा बा ट्राइबेल मानसिफ्रा खम जानानै दङ बेखौ नायनानैनो पपुलेसन पेटार्नखौ नायनानै दा रिजार्भेसननि माबा खोथाया फैदों दा बे बिथिङाव जे
ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जिखिनि गुबुन हारि हाबनाय दङ बिटिआर एरियायाव बे बिथिङाव बिथांमोनखौ होखारनायनि बेलायाव नोंथांमोना सोरखारखौ नारसिनगोन नामा बा बिटिआर बा आसाम सरकार बे बाथ्राखौ आङो स्पष्ट खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हारसिङैबो आरो जोंहा सिसिट'आ क'अर्डिनेसन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम ट्राइबेल संघनि इनिसियेटिभआव मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दं जोङो जथायैबो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्रचार अबैध नागरिक अबैध बांलादेशिनि जि बाथ्रा बुंनाय जादों जायफोरा जोंनि जायगानि नङा बिथांमोना इलिगेलि एनक्रच खालामनायखौ लानानै एभिक्सन खालामनांगौ होखारनांगौ बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ आरो दिनै प्रमान जाफैबाय जे जोंनि जायगायाव सोरबा इलिगेलि एनक्रच खालामनायनि थाखाय आरो जोंनि जायगायाव थाफैनाय जायखिजाया सुबुंखौनो भटार लिस्टआव नाम थिसनदों जायखिजाया सुबुंखौनो सेन्सास पपुलेसनाव नाम थिखोदों जायनि थाखाय बिथांमोननि भटार बिथांमोननि पपुलेसना बारा बेयाव दिन्थिनायनि थाखाय दिनै रिजार्भेसनखौ लानानै दिनै कुइसन फैदों दा बेखायनो जोंनि जायगाखौ जोंनि बायदि सोलिनो होनांगौ जोंनि जायगायाव जोङो जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजखौ जोङो एन्टारटेन आरो एन्जय खालाम मोननांगौ आरो जिहेतु बे ट्राइबेल इन्टारेस्टआव दानाय जादों ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआनो होन सिक्स सेडुलानो होन जोंनि जायगायाव जायफोरा दिनै इलिगेलि एनक्रच खालामदों आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माने बेयाव एभिक्सन जादों बेयाव माने एभिक्सन ड्राइभ खालामदों एखे लेयाराव एखे केटेगरियाव एखे स्पिरिटआव जोंनि जायगानि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव इलिगेल एनक्रचार जायफोर दङ बिथांमोनखौबो एभिक्सन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांबोदों नाथाय मालाबा सरकारा बर'फोरखौबो बा ट्राइबेलफोरखौबो माने गुवाहाटीनि बरबारि गुवाहाटीनि नलपारायाव एभिक्सन खालामनाय जों नुदों आरो बेखौ लानानै जों स्ट्रंलि स्टेन्ड होदों आरो स्टेन्ड होनायनि थाखाय सरकारा बेखौ बन्द खालामनो बाध्य जादों दा बेखायनो कुनु कारनाव थाखा माने भुमिपुत्र सन अफ दा सयलनि एगेन्स्टआव एभिक्सन खालामनायखौ जों गनाया बिनि हेंथायै जायफोर इलिगेल एनक्रचार जायफोर सन्देहजनक नागरिक बिथांमोनखौ एनक्रच खालामनायनि हेंथायै एभिक्सन खालामनांगौ जोंनि दाबिया बिसोर